Mana nanya? Mai? Gusaya? Ro. Penilai. Jaya ma Jaya. दे सोरबाफोर नायदोंबा मेसेज खालामदों ना दासो सासे दे मेसेज खालामदो सोर नायदो याला नंगोन नानिनि हागिसि नोंखौ नायनो आयै जायाखै नामा माथो मेसेजबो फैया दीपक बड' ब्लग हायागै फार्स्टआवनो माबोरै खबरफोरा मोजाङैनो दंथ'योना दिनैहाय आं लाइभ होनाय आन्दों आरो सिगां होबाबो माने बारा इसेदि दानि लाइभआव माबा माबि जाबोजोब्बायना माबा माबि ओंखारसोगारबाय आं रोङाखै ओंखायनोथ' दिनैहाय सिखायनायनिसै आंबो दीपक आगै खबर सबर बोरैहाय दे खोन्थाहरलायदो दिनैहाय जुलुम जुथुमलै मानो सोर नायदों कमेन्ट खालामहरदो देलाय मा मोसानाय मा मोसानाय दिनै नांदो Silo nang Silo terlalu. Silo nang Niat semel. Dona gila. Timan ko. Tu. Timan dona gila. Nang bay. Hai ma. Nang de. Kara nang de. Mari deh. Ses buglung zubai. Gayalai nani nih. Nang nude. Rifi. Rifi hai. Nik siapa yang kena Rifi? Nik siang kijana Rifi. Hi. Hello. Sana. Nani kibam tuh. Ba makin nangis ke, ba makin. Nah deh. Mana sekarang aku lagi deh. Hah? Ya tumpan dah. Tumbalai tuh.
मा YouTube बानो र'हाय फेन गाननिब्रा नों फेन गानग्रोनो ना ओमफ्रायसो दंफां होनगोन निखौ मारै मोना निखौ बाबा होनो आं बायाहाय नोंखौ Mama. थाङाखैनो उल्थायबाय दे उल्थायबाय SMD ब्लग चेनेल हाय आगै खबर सबर बोरैहाय मा उल्था जाबाय दंब्रा मायबा उन जाना दं नामा जायाखैथ' रोंलाहाय Wait.